खुलुमबाय दिनै 10 एप्रिल 2024 बुधबार जोंफ्रुटनि थाखायनो मानसि बुथारदों। दिल्लीनि टाइमारपुर गल मार्केटआव सासे 2 बोसोर बैसोनि सेंग्रानिफ्राय सानै 15 आरो 17 बोसोर बैसोनि गेजेरनि गथ'फोरा जोंफ्रुट बिनायखौ बे सेंग्राया होयैनि जाहोनाव बे सेंग्राखौ सानैबो गथ'फोरा गोबौ आचारजों गाग्लोबनानै बुथारदों। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय आंशुल बाटी आरो सानै गथ'फोरा बेनाव सिगारेट सोबनो थाखाय जोंफ्रुटखौ बिदोंमोन, नाथाय आंशुल बाटीया होआखैमोन। बेहायनो बिसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो जाथायनि उनाव सानैबो दायनिगिरिफोरा पुलिसजों हमजादों। हमजानाय सानै गथ'फोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। नागपुराव सासे सुबुङा गावखौ सासे आइजोनो इन्डियान एयार फर्सनि मानसि होननानै थगायनानै आइजोनिफ्राय 4 लाख रां जादों। आइजोआ बे सुबुंखौ फेसबुकनि गेजेराव थांनाय 4 बोसोर सिगांनो लोगो मोन्दोंमोन आरो दायनिगिरिया श्याम सुबादकारनि मुं लानानै नंखाय एकाउन्ट बेखेवनानै बेखौ थगायनानै कन्टेक्टआव लाबोदोंमोन आरो कन्टेक्टआव लाबोनानै बिसोर सानैनि गेजेराव सोमोन्दोआ मोजां जादोंमोन आरो उनाव दायनिगिरिया बेखौ लोगो हमनानै बिनि लोंग्रा बेसादाव निसा बेसाद होफानानै बेखौ निसायाव दोननानै लं टं खालामनानै गाज्रि सावगारि आरो भिडिअफोरखौ लानानै दोनदोंमोन आरो बिनि फट' आरो भिडिअफोरखौ भाइरेल खालामगोन होनना बुंनानै ब्लेकमेल खालामनानै रां जाबोदोंमोन। दा बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। आसामनि मारियानि ओनसोलाव फुंनि समाव मर्निं वाक खालामबाय थानाय समाव सासे आइजोआ ट्राकजों सौजानानै जाब्रबथाय जानानै थैदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मालिका गगৈ दुवारा। आसामनि करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय कालीगन्जआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। कालीगन्ज बेसिक ट्रेनिं सेन्टार साखाथियाव सासे गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैनि गोथै स' बोखांनो हादों आरो बे गथ' गोरलैखौ सोरबा दुथांफोरा सिरि सिरि सोमोन्दो लाखिबोनानै रावनोबो मिथिहोआबालासिनो गिनानै जोनोम होनानै गारना गालांदों होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नायबिजिरगासिनो दङ। आसाम सरकारा फरायसालिफोरखौ सरकारि खालामनो हाला होननानै लिरना हरनायखौ एबसु आफादा रायजो राजाफोरनि सिगाङाव मानो फोरमायनो हायाखै, मानो फोरमायना होआखै होननानै बिक्रम दैमारिया बुंदों। मानो सिरि थादों? नै आसाम सरकारा जोंनि स्कुलखौ जोंनि कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै लेखा लिरना हरबाय होननानै रायजोनो मानो फोरमायना होआखै? सों दुलाराय बर' फरायसा आफादनियाव सों होननानै आं दिनै रायजोखौ बुंदों। बिथांमोनाबो मोनथिनो लुबैयोना। दिनै दिल्ली सरकारा दिनै NIT-आ सिलचरावनो दोङो, नोंसोरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरनि खाथियावनो, बेयावनो फरायहैथां होननानै दिनै नेगेटिभ लिरनानै हरबाय, माइनास लिरनानै हरबाय। बेफोर खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनो फोरमायना फोरमायाखै होनबा बिथांमोना बुंदों जों जेबो फोरमायाखै, नों बुंब्लासो जों सिनायदों, जों मिथिदों। आं बुंदों आं लेखायाव जिखौ दोङो बेखौसो बुंदों। दिल्ली सरकारा बिउरोक्रेटफोरा IAS अफिसार IPS अफिसारफोरा जोंखौ लिरना हरदों, आं बेखौसो बुंदों होननानै आं दिनै रायजोनो फोरमायनानै होदों। नङा होमबा? सैथोखौसो बुंनांगोन। लेखाया डाइलगआवथ' बयबो होनो हायो। सोरबा बुंफैगोन जुमदुवार कलेजआ सरकारि जाबाय, नाथाय लेखायाव लिरबाय आसामा जों खालामनो हाया, नोंसोर खालामनानै ला। जोब्बाय, लेखाखौ बिदो, आंथ' होजोब्बाय लेखाखौ। सोंदो रन्जन दैमारिया बबेयाव दङ सोंदो, स्कुल सरकारि खालामनायनि लेखाया बबेयाव दङ सोंदो, सेन्ट्रेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ सरकारि खालामगोन होननाय लेखाया बहा दङ बिदो। नरे आं बे खोथाखौनो बुंदों। दा बुंनांगौ गोबां दङ, रायजो राजानो फोरमायनांगौ गोबां दङ, जेखौ बुंबाय बेनो सैथो। सुरिबारि गामिनि आरो बे ओनसोलनि रायजो राजाजों दिनै जों गोबां खोथा रायज्लायबाय। रायजोआ दिनै मिथिबाय प्रमद बर' बिथांनि सरकारा मा खालामदों आरो आसाम सरकारा जोंखौ माबायदि नासयजों, बे गासैबो खोथाखौ दिनै जों रायजोनो फोरमायनाय जाबाय। सिदा खोथाया बेनो, जों दिनै BTC-खौ राज खालामनो थाखायसो जोङो आरो बासायनो थाखायसो दिनै जों ओंखारदों। दिनै आङो बेवहाय बुंदों, आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै दुसियाखै, बिथांमोननि नाजानायखौ आं बुंदों। बिथांमोना 6.3 दफा बायदि स्कुलखौ कलेजखौ सरकारि खालामनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन होननानैसो आं फोरमायदों।
नाथाय नाजायै दिल्ली स्टेट थांखांनायनि उनाव थांनाय बोसोरनि जुननि 30 तारिख फाइनाल खालामबाय जे सरकारि स्कुल कलेजखौ जोङो खालामनो हाला रायजोनो मानो फोरमायनानै होआखै दुलाराय बर' फरायसाया मानो सिरि थादों नै आसाम सरकारा जोंनि स्कुलखौ जोंनि कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै लेखा लिरना हरबाय होननानै रायजोनो मानो फोरमायना होआखै सों दुलाराय बर' फरायसा आफादनियाव सों होननानै आं दिनै रायजोखौ बुंदों बिथांमोनाबो मोनथिनो लुबैयोना दिनै दिल्ली सरकारा दिनै NIT-आ सिलचरावनो दोङो नोंसोरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरनि खाथियावनो बेयावनो फरायहैथां होननानै दिनै नेगेटिभ लिरनानै हरबाय माइनास लिरनानै हरबाय बेफोर खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनो फोरमायाखै होनबा बिथांमोना बुंदों जों जेबो फोरमायाखै नों बुंब्लासो जों सिनायदों जों मिथिदों आं बुंदों आं लेखायाव जिखौ दोङो बेखौसो बुंदों दिल्ली सरकारा बिउरोक्रेट्सफोरा IAS अफिसार IPS अफिसारफोरा जोंखौ लिरना हरदों आं बेखौसो बुंदों होननानै आं दिनै रायजोनो फोरमायनानै होदों नङा होमबा सैथोखौसो बुंनांगोन लेखाया डायलगआवथ' बयबो होनो हायो सोरबा बुंफैगोन जुमदुवार कलेजआ सरकारि जाबाय नाथाय लेखायाव लिरबाय आसामा जों खालामनो हाया नोंसोर खालामनानै ला जोब्बाय लेखाखौ बिदो आंथ' होजोब्बाय लेखाखौ सोंदो रन्जन दैमारिया बबेयाव दङ सोंदो स्कुल सरकारि खालामनायनि लेखाया बबेयाव दङ सोंदो सेन्ट्रेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ सरकारि खालामगोन होननाय लेखाया बहा दङ बिदो नरे आं बे खोथाखौनो बुंदों दा बुंनांगौ गोबां दङ रायजो राजानो फोरमायनांगौ गोबां दङ जेखौ बुंबाय बेनो सैथो आङो लेखाया जेखौ बुङो आं बेखौसो बुंगासिनो दङ दै बेनो जाबाय दे दुलाराय बर' फरायसाया मानो सिरि थादों नै आसाम सरकारा जोंनि स्कुलखौ जोंनि कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै लेखा लिरना हरबाय होननानै रायजोनो मानो फोरमायना होआखै सों दुलाराय बर' फरायसा आफादनियाव सों होननानै आं दिनै रायजोखौ बुंदों बिथांमोनाबो मोनथिनो लुबैयोना दिनै दिल्ली सरकारा दिनै NIT-आ सिलचरावनो दोङो नोंसोरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरनि खाथियावनो बेयावनो फरायहैथां होननानै दिनै नेगेटिभ लिरनानै हरबाय माइनास लिरनानै हरबाय बेफोर खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनो फोरमायाखै होनबा बिथांमोना बुंदों जों जेबो फोरमायाखै नों बुंब्लासो जों सिनायदों जों मिथिदों आं बुंदों आं लेखायाव जिखौ दोङो बेखौसो बुंदों दिल्ली सरकारा बिउरोक्रेट्सफोरा IAS अफिसार IPS अफिसारफोरा जोंखौ लिरना हरदों आं बेखौसो बुंदों होननानै आं दिनै रायजोनो फोरमायनानै होदों नङा होमबा सैथोखौसो बुंनांगोन लेखाया डायलगआवथ' बयबो होनो हायो सोरबा बुंफैगोन जुमदुवार कलेजआ सरकारि जाबाय नाथाय लेखायाव लिरबाय आसामा जों खालामनो हाया नोंसोर खालामनानै ला जोब्बाय लेखाखौ बिदो आंथ' होजोब्बाय लेखाखौ सोंदो रन्जन दैमारिया बबेयाव दङ सोंदो स्कुल सरकारि खालामनायनि लेखाया बबेयाव दङ सोंदो सेन्ट्रेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ सरकारि खालामगोन होननाय लेखाया बहा दङ बिदो नरे आं बे खोथाखौनो बुंदों दा बुंनांगौ गोबां दङ रायजो राजानो फोरमायनांगौ गोबां दङ जेखौ बुंबाय बेनो सैथो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि